हाय हेलो लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स्किप खालामालासिनो आरोना जानो हागौ नोंथांमोना आंनि बे थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो मिन्थिखाबाय आरोना भिडिअनि टपिकआ मानि थाखाय जागोन थ' होनब्लालाय थौदो लोगोफोर मानोथो पेक खालामबाय थानोसै लागायदेरना होनोसै डिसक्लेमारखौ दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर मानो होनना बुंबा एसे फानि जकिं टाइपनि जागोन नालाय ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय था आरोना जानाय नंला गाइसमैन अरे कहना क्या चाहते हो मानोथो जानाय नंला बाजै मायाथो जाया फानाबा माखौथो फाननो ओंखारदो बाजैयालाय बेसेयावथो फानगोन मानो होनोबा हौवायाबो होनो हाला नालाय गजब बेइज्जती है ए बिदिसो आरोना हौवाया होनो हामारला आरो नोंनिया आयौ आयौ ओंखायनो फाननांसिगोन आरो उफाय गैला फानमारोबालाय मोनसे उपाय जागोन आरोना बाजै फानमारगोन नामा नोंलाय सानख'लायनो हायासैलां सयथिबो ये क्या है मालाय बाजैयासो सानख' हालायै मोनलायबायलै बाबारे बा आरो बिदि फैसाबो दांनो मोनफेराखैमोन आङो दिनैसो दांनो मोनफेरबाय आं दाखालि फानगौमोनलां होननाया बेखौ फानबाय आङो ए आंलाय सानदों आरो बाजैया मवानिथो फैसाखौ सानख' हालायै मोनलायखो होननानैसो आरो ओमफ्राय बे फाननायनि फैसायानो जाहैबाय नैबेनो पैसा ही पैसा होगा फानगौमोन होननायखौसो माल फाननानै मोनदों नामा बाजैयालाय फैसाखौलाय सानख' हालायैलाय आंनि मोननांगौ सिबां माने आं लुबैनाय सिबांखौ मोनबाय आरो माला बाजैयासो होनबा लुगैनाय सेबांखौ मानि मोननायखाय एसे खुसि जागोन खोमा आरोना बाजैया जागोनसै नोंदोबो माला दिनै इन्टारेस्टिं जागोन माला बाजैया सानख' हालायै खुसि नांगौ बायदि मोननायखाय आरोना आं जेसेबांनाखि लुबैदोंमोन बेसेबांखौ मोनबाय समझ रहे हो ना ओमफ्रायथ' नोंसोरो कमेन्टफोरावथ' जि गाज्रि होनहरो बुंथावै रावखौबो बाहायो आरोना नोंसोरो साले तभी मेरा माफ करना गुस्से में इधर उधर निकल जाता ले बाजै माबा गावाबो फानगौमोन होननानै बुंबाय नालाय आरो जोंहा सानबाय माबा माखोबासो फानगोन होननानै आरो ओंखायनो कमेन्टफोरखौबो जा हरफ्लाङोब्रा दानि जोहोलावफोराथ' मिथिखायो माथो फाग्लाखा होननानै बाजैया फानगौमोन होननाय लोगो लोगोनो आयौ रावफ्रानो गाज्रि ओंखारजोब्बाय थैखागोनसो मा नोंसोरो आंनि प्राइभेट बुस्थुखौसो फानगोन नंदोंमोन नामा अरे कहना क्या चाहते हो नङाबालाय माथो बाजै आजिखालि फानगौमोन होनबालाय 12K 10K फोरावसो बिखौसो सानखायोना समझ रहे हो ना गावाबो मोजां थंबो सिदा सादाबो बुङाखै नालाय ओंखायनो जोंहा सानदोंमोन प्राइभेटखानो एसे दाम बाराफोरबाबो जाखायोखाय होननानै सानदोंमोन आरोना प्राइभेट बुस्थुखौसो फाननो जासिदों नंदोंमोन नामा होनबालाय मादिथो बाजै एसे फोरमायना होदोब्रा मानसिफोरना नङाबा फाग्ला जाथारो मानसिफोरा दानि जुगावलाय कौन है ये लोग कहां से आते हैं बिदि नङा बिदि दासान आंनि अमा बुन्दि फिसिनाय दं ए बाजैया नोंनि अमा बुन्दि फिसिनायखौसो बेसेबां मोनदो आरोना नांगौसेबांखौ आंलाय माबा सानबायमोन दे बाजै सरि दे बाजै थ' लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआ बेखिनियानोल'मोन आरोना नोंथांमोनखौ रोजा साबायखर बावनाय थाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय आरो जोबनायाव जायफोरानोखि आंनि चेनेलावहाय गोदान प्लिज नोंथांमोन अननानै आंनि पे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नोंथांमोना सोरबाया भिडिअखौ नायनाल' थाङो चेनेलखौ साबस्क्राइब खालामा आरोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो अके बिदिब्ला बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन